Hello friends, welcome back my CB Brahma Vlog YouTube channel. दिनै फैलायबाय आंहा नै ओंखाम गोरलै जानायनि बिराद इन्टारेस्टिं ब्लग मोनसे लानानै फैगासिनो आं आरोना। ओमफ्राय आंहा दिनैहाय ओंखाम संग्रा ओरैबायदि मोनदों आरोना। नायलाय लोगोफोर सासे आदासो आरो। जोंहा दिनै जाग्राल' जागोन माने बे आदाखौ संहोजोबगोन आरोना। माने जोंनिनो एकदम न'निनो असेफोरबायदि जाजोब्बाय आरोना। एक्चुअलि बिसोरो एकदम नांगौबानो लेंहरखायो जोङो आदामोनखौहाय बिसोर गैयाबानो जाया। ओरैबायदि दङ नै लोगो बुन्दुमोन एकदम सिगांनिफ्रायनो लोगो मोनबाय थानाय। हाय माबोरै खबर सबर? मोजां ना? ओंखाम गोरलै जानोसै। दे मोजां ओंखाम गोरलै एकदम मावला दागला गावबागावनो जानाय आरोना इन्टारेस्टिं बिदिनो। हिनजावफोर गैया। हौवा लागोनि ओंखाम गोरलै आरोना। औ नोंना गालामोन ना? मा नाममोनलाय? दैमालु बायला एक्चुअलि शुटिंआवबो नुबावो खोमा ना मालाबा सेल्फ डिरेक्टर माबा खालामो नामा बे प्रडाक्सन खालामो नामा नों एक्चुअलि माबा खालामदोंना सिगांहाय शर्ट मुभि ओरैनो मोननै मोनथाम ना औ मा मोन ओरैनो आद्रा थाबाय मोनसे आद्रा थानाय ना आद्रासो थाबाय ओमफ्राय मोनसेया माबा नाममोनलाय हेफाजाबनि गोरोन्थि मोजां बुरजायानो जाबाय ना माथो आरो मोनसे दं बानायगासिनो दङ अके दे फैबाय थानाय मा मुभि माबा बानायदों शर्ट मुभि ना अके दे मोजाङानो लोगोफ्रा बयबो सिनायखादों जानांगौ ना एक्चुअलि शर्ट मुभि बानायग्रा दैमालु बसुमतारी गामिया मोखनागुरि गोलैयो नामा लादांगुरि मोखनागुरिनि आरोना दे बिदिबा लोगोफ्रा एसे नायदो बिनि भिडिअफोरखौबो सम मोनब्ला माने एसे सापर्ट खालामनाय होदो दिनैहाय आरोना फुंनिफ्राय जोबोद टाइम मोनासै दिनै ओंखाम गोरलैनि फुजा होखांबाय आरोना बेबायदि होनानै बुंबाय आं टाइम मोनै ब्लग खालामनो मोनैयासैमोन बेखायनो होखांबानो दोनबाय जोंना गामियावबो एक्चुअलि बिराद थानो मोजां मोनो मोनथावथाव आं गामिखौनो गालांनानैबो थांबाय आरोना बिराद मोजां मोनो ओरैहायबो जोंहानि बाथौ गालांनानै बोरै थांनो मोनखायो आरोना बे आंनि ओरैनि बिष्णुहरिनि मन्दिर जाहैबाय आरोना माइरं गोदाननि प्रसादखौ बयनोबो एफा होजोबसै आङो खाजाखा नारेंखल माबा खमलाखौनो होआखै ini paksa बानायबाय बिफा नोंसोरखौबो खमला हानलायदों खमला हरनो होआखै खमलाखौ बिफांनिफ्राय हानलायदों खमला हरनो Ayah जानो हागोन sih बेखौ हायो हागोन बास ini जागोन tapi bakal जानो हायो नामा नै एकदमबारे सारायनि गोजौसिनाव थांलायनाय आरोना अरानै जाहांबायानो जोंहा नै बुरानो दाउ दाननायाव ओमफ्राय आरो जोंहा नै सासे एकदम पुरा दाउनि मालकिन मानसिनो दाउ दाननायबो बा अमा दाननाय खालामोना बिसोरनो एक्चुअलि सबसे मालिकसिन जाखायो आरोना नों आन्दा बेवहाय बिसोर ओमफ्राय जोंहा सासे आइ एक्ट्रिस खासो दै जोंहाथ' ओमफ्राय ओइथिं दंबावो जोंहा नै सासे ना एवग्रा माना जाखो नुवाखैनो आं नै फुजा होननानै मानानै आं जेबो नुवासैनो दे रेडि जाहांबाय एक्चुअलि नै ओरै संनाय खावनाय नै जोंहा ना एवग्राया दे रेडि आदा फटाफट मोनहोदो
दे मैयानिफ्रायबो आं मोजाङै खेबनो हायाखै आं दिनै सानावहाय एसे खेबस्रांसै आरोना ओंखाम गोरलै जानायावनो खिथानो सानबाय आङो बेनो आरोना जोंनि गामिनि न' थाबाय थानो जोंबो थाबाय थानो हाया एक्सुवेलि ओरैनो नेग्रा ओरैनो जास्ट गालाङो आरो जोङो बेनो माने फोसाबनाय मानाय बिदिनो हौवा मानसिफोर थानाय बेफोर जायो नालाय उसुबिदा जायो आरोना ओंखायनो हाग्रा बंग्रा जालाबायो मायो बिराद उसुबिदा जायो ओमफ्राय आं थाफैबाथ' मोजां मोनो आरोना जोंनि बेनो गामिनि न' नैबे गोदो आफामोन आइमोन लुनाय न' आरोना बेनो आइया ভানা রবীনাথ দাস রবীনাথ আমি যদি কালি নাচাই তেনেহ'লে কালি নিগিলে কালি তুলিম দে দে ओमफ्राय नोंसिना लोगोफ्रा गैला बेल' थाल्लाया फैयासै दिनै ओंखाम गोरलै जानाया ओरैबायदि आरोना बे जायगाया बिजनि बलांगुरि बाथाबारि दिनै जा फंबाय सन्दिपनि ओंखाम गोरलै आरो फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आंबो निजै आङो दिनै बिसोरनि न'आव दा जानानै दं आरो ओंखाम गोरलैयाव जोंहा फिसा फंबाय सन्दिपआ नियम बायदियै थाजों नाजों मेन ओंख्रै माने ओंखाम गोरलैयाव जेसेखि ओंख्रि थाया मोनसे ओंख्रि थाथारनांगोन नाजों थाजों ओमफ्राय नायाबो नै आङो नै ना खर' लादों नै बिराद मोजां जादों गोथावबा जादोंना जायाखै खिन्थु ओंख्रिया ओरैबायदि मोजां आरोना आंहा सासे आदासो संबावदों एखे आथा बिराद मोजां जादों थाजों नाजों ओंख्रिया बरिया बरिया खुनु बाव प्रब्लेम गैया माने बेदर लाजाया नोंसोर बेदरखौ रुमेन बेदर बिस्रा माने मोदायखौ बिजनियाव लाङिनि फुराना गामि बाथाबारियावनो ओंखाम गोरलैखौ मोदाया बावनो थाखानाय हिसाबै लोखिया बावनो थाखानाय हिसाबै खालामफैदों बेयावनो खुंनाय जाबाय ओमफ्राय ओरैबायदि इन्ट्रेस्ट आरोना दा हायाव दाब्ले दुब्ले जाजोब्बाय आरोना खामसालियाव सन्दिपनि बे कालचार बे बर'नि कालचार माइ जिगाबावसो जिरायबावनांगौमोन दाब्ले दुब्ले जानाया बर'नि गोदोनिफ्रायनो कालचार गोजोननाय थाबाय गुमै आरो आफा बेवाय एसे बिबोनां रमेन लादो खुनुरुखुम एकदमबारेनो ओरै माखासे दङ आरोना बिथिंजायहाय माखासे दङ सिलायाव एसे अबावबा खामसालियाव एसे अबावबा बारेन्दायाव एसे आरोना मारै जाखो राजा जानायफ्रा थिगैनो दं ना अके दे बेवहाय एकदमबारे जासाबदो ओंखाम गोरलैनि आरो नै आंहा एकदमबारे फुरा हेफाजाब मोनजोबनाय आरोना इन्ट्रेस्टखा दे मोजाङै नायै होदो ओमफ्राय आं मोनसे बुस्थु देखायनो आरोना ओरैबायदि मोनसे इन्टारेस्टिं बुस्थु आरोना सासे नै जोंहा माने अट'मेटिक माने बेना पकेटाव आरो गारियाव थाखायो जाहैदों स्टिक ओमफ्राय बेबा जाहैबाय दमासा स्टिक माने जों बे आं माने चिरांनि नालाय जों बड'लेण्डनि होनांसिगौ बड'लेण्ड स्टिक आरोखि ना जाग्रा औवानि बानायनाय बरिया मोजां बेम्बु मेट हेन्डमेड हममेड बरिया मोजां दे बड'लेण्ड स्टिक जाहैसिगोन बे चाइनिस स्टिकथ' नंला बड'लेण्ड स्टिक आरोखि बेदर खेबना लाबाय नै बयलार बेदर अमा बेदर नै बे मुला दं बिसोर नालाय ना माने बेदरखौ आखाइजों जानाय जाया आरो बेहा नाङा आरो जायफोराव आलासि फैयो बै बिगोमा फैजाग्रा हाबो सामस होनाङा आरोना जोबोद मोजां आरो साहारि आलासिफोर दंखोबावो
माने बिबोनांफोर जायो आरो ना औ दे जोबोद गोजोननाय मोन्दों आरो ना फैनायनि थाखाय दाथ' एकदम रावबो गैया बिदिनो जाबजोब आरो ना ओरैनोसो आरो एकदम बारेनो दे बहुत थेंक इउ आरोखि थेंक इउ स' माच नुजाफैनायनि थाखाय अके रिंसार ओंखामफोर नांगौबा होद' नै ओंखाम रानग्राफ्रा औ अके दे दा ओमफ्राय ओंखामफ्रा बुरजा जाद' ओंखाम जानायानो नै सासे खनसे थुलायलायो नै जागा जाखा एसे खावसे आरो ना ओंखाम जाग्रा दे फुरा दे बिबोनांफोर मोननायखायसो सापर्ट मोनबाय बियादैफोर मोननायखायसो सापर्ट मोनबाय आङो ओंखामखौबो नै अदाबावनो होफ्लायखादों दा सिलायावनो फुरा जांसि सांसि होनानै आरोना ओंख्रिफोरा नै बर'नि एकदम ट्रेडिसनेल फुड अमा ओमफ्राय मेनानो जाहैदों साजों नाजों आरोना साजों ना आरो बेनोनो ओंखाम गोरलै जानायनि आइटेम आरोना ओमफ्राय ओरैहाय थाबाय एसे दाउ बेदर ओरै थाबाय कफि लाब्रा नैबे ओंखाम आरोना बिसोरनो ओमफ्राय बाथोन एसे दङमोन आरोना ना सावनाय खोरदै सावनाय आलु सावनाय बानलु सावनायनि बाथोनमोन आरो एसे हाने बिगुमै रनेना ओरैबायदि जा साइज जागासिनो दं आरोना आफाया बे सल' खननायाव अस्टारखा आं मिथिखागौ बिराद मोजां रोंगौ गेरेब सावनाय आलु सावनाय बानलु सावनाय ना सावनाय नै दासो ओंखाम बेस्राफोर ओंखाम खुरनाय रेडि खालामनानै होनाय दासो मोनजाबाय बिसोर नै एकदमबारैनो जादो रिंसार बाजै सेंग्रानि अननायाव ओंखाम गोरलैनि ना बयबो लाइक खालाम बाजै सेंग्रानिखौ अननानै बाजैनो अननाया अननानै लाइक खालाम सेयार खालाम बेखौ मोना नामा बाजैना मा नाम सिबि ब्रह्म ब्लग सिबि ब्रह्मनि बाजैना इउटुबा रायजोफोर अननानै बाजैनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लाइक खालाम बेलेग मस्लाखौ थुना हो अननानै सोरबाफोर माने बेल आइकनखौ थुवाखैब्ला अननानै थुना होदो ओरैल' खालामना होदो लोगोफोर माने जों बाजैनाव दे जासाबदो एकदमबारैनो जाबा जुबाबाबो जाबायलै बाजै औ दे एकदमबारैनो सिम्पोल आरोना ओरैनो ज' लोगो मोनलायनायखाय ज' जानोसै होननानै एकदमबारैनो बाजैनि अननाय आनानि अननायाव बर'नि ओंख्रि गोजा जाबाय दे जाबाय रावबो मावग्रा गैयैखायनो एकदमबारे जेरैबायदि जानला मोनला आरोना संनाय खावनाय जानाय लोंनायनो अके दे जादो बिदिबा दे Nè abi jiratnya deh abi. Hei abi. Siapa ini? Dari làm tuh. Abi kan làm. Dari làm tuh lihat mưa labu dah. Video. Lu sana lagi lali. Dari làm tuh. Bro. Dah, Azra itu dah.
सा ओरै खिप जाबाय दे Desrai जाबाय दे जाबाय दे मोजां जादों दे एकदम बिराद मोजां जादों Ada ayah pembukaan saya belum makannya. दे जाबाय आबै एकदम मारे आबै ओमफ्राय नोङो रिक्साजों हारसिं गाखोना फैदों रिक्साजों हारसिं गाखोनानै फैदं मालाय रिक्साजों फैबावदों दे थखन लानानै मोजाङै थाबायबानो अरजाया नालाय नङा मेथाइबो दङ आबै नों मिस्टि जायोना जाया आं मिस्टिखौ जाया गाइखेरखौ जाया जाखां लोंखां फुरा नै कारेन्ट थांबाबो सिन्था गैथारा नै अरब्ला ब्ला सिनानै माखासे जाबायलै सोनाफोरायो दे खुलुमहर दे बुरैफोरखौ खुलुमहरनांगौनो खुलुमनांगौ बाजै औ बोराय बुरैनि बोर लाबा एकदमबारे सान्थरा मोनोनो थांस्रांनो नागिरबाय आरो दा नै जायै लोङै बयबो आबैबो फैनानै जा मोजां मोनबाय आंहाबो आरोना बिदाखौ खुलुमनायनि नेम दंलै जोंनि बर' माने जोंनि बर' धोरोमाव बिदाखौ खुलुमनाय दङ दे बाजै नोंखागौ ना ओंखाम गोरलैयाव जों बयखौबो सनमान लालायनांगौ ना औ नंगौ उन्दै आंखौ दे जय जाथों दे स' फ्रेन्ड्स आंनि गासै ओंखाम गोरलै जानो फैनाय आलासिफ्रा न'आव थांफिनजोबनो ओंखारबाय लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसेबाव आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच अके गुड नाइट बाय बाय